हेलो गुड इभिनिं एभ्रिवान। दिनै आं मोनसे इनफर्मेटिभ भिडिअ बानायनो थांदों नोंथांमोननि थाखाय। बे दा गोनांथार जानानै फैदों, माने बे खामानिया बारा गोबाव गैलिया, मास मोनसेसोल'सो दङ। बे मास मोनसेनि गेजेरावनो बे खामानिखौ नोंथांमोना मावनांगोन आरो। टपिकआ बेनो, आधार कार्डखौ पान कार्डजों बोरै लिंक खालामो। बेखौ गोबाङानो रोंगौबो जानो हानाय, गोबाङानो रोङा। बेनि थाखायनो आङो नोंथांमोननो बे भिडिअआ एसेबाबो नोंथांमोननि थाखाय हेफाजाब होगोन होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो। नोंथांमोना जुदि रोंखागौब्ला भिडिअखौ नायलायबाबो जागोन, आरो रोङाबाथाय बे भिडिअखौ जोबजासे नायदो। गिबियावनो नोंथांमोना गुगोलाव फैनानै इनकाम टेक्स इन्डिया बेफोरबायदि ससे लिरबानो नोंथांमोननि सिगाङाव ओंखारफैखागोन। इनकाम टेक्स इन्डिया इ-फिलिं गभर्नमेन्ट इन बेफोरबायदि वेबसाइट, बे वेबसाइटआव थुना होबानो नोंथांमोना नैबे इन्टारफेसखौ मोनफैगोन। नैबे इन्टारफेसआ ओंखारफैनायाव नैबे सानिखौ बेखौ एक्सआव थुना हो, स्किप खालाम माने। बिनि उनाव साइडआव फैनानै नैबे लिंक आधार बेहाय क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। इन्टारफेस माने बे मेइन फर्मआ बेनो। बेयाव नोंथांनि फार्स्टआव नोंथांनि पान कार्डखौ बेहाय थु, आरो सेकेन्डआव आधार नाम्बारखौ बेहाय थु। पान कार्डनि नाम्बारखौ थु फार्स्टआव, सेकेन्डआव आधार नाम्बारखौ थु। बिनि उनाव नोंनि आधार कार्डआव नोंनि मुङा जेरै दं एरैहाय नैबे गाहायाव नोंनि नामखौ लिरना होबानो जाबाय, जेरै दं एरै। बेनि उनाव नोंनि आधार कार्डआव खायसेना इयारआल' लिरनाय थायो, डेट अफ बार्थआ लिरनाय थाया, इयारआल' लिरनाय थायो। बे इयारआल' जुदि नोंथांनि कार्डआवबो इयारआल' जुदि लिरनाय दंबा, नोंथाङा नैयाव क्लिक खालामनानै बेखौ टिक खालामनानै होनांगोन आरो। जुदि डेट अफ बार्थआ थिगैनो दंखायोबा, बा डेट अफ बार्थआ लिरनाय दंखायोबा जेबो नङा। नैबे एग्रिखौ बेखौ खालाम, बेखौ ओरैनो खालामखानांगोन। बिनि उनाव नैबे इमेज, नैबेखौ बेहाय जेरै दङ एरै बेखौ लिरना होबानो जाबाय गाहायाव। बेनि उनाव लिंक आधार बेयाव थुना होबानो नोंथांमोना, आं दा बेखौ बानायखांखाबाय, आंनिया माबा जानाय नङा। नोंथांमोना बेयाव थुखांनायनि उनाव लिंक आधार होयोब्ला नोंथांमोननिया नैहाय ओरै खायमा, ओरैहाय मोनसे मेसेज बायदि फैगोन आरो, खायमाहाय ओरै खायमादो लिरनाय फैगोन। अब्ला नोंथांमोना जाबाय होननानै सानना लाजायो आरो बिनि उनाव खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नै क्लिक हेयाराव थांनानै नोंनि जि स्टेटास बेखौ नायनो हागोन आरो। नोंनि जानाय जायैखौ होमबाना मिथिगोन, बेहाय लिंक जाबायना जायाखै। नोंनि पान कार्डखौदो नोंनि आधार नाम्बारखौदो बेहाय, बेयाव पान कार्डनि नाम्बार, बेहाय आधारनि नाम्बार, बेखौ थुना होनानै भिउ लिंक आधार स्टेटास बेहाय थुना होबानो नोंथांमोना नोंनि स्टेटासखौ नुनो हागोन आरो। लोगोफोर, गोरलैसो, बेखिनिखौ मावब्लानो नोंथांमोना आधार कार्डजों पान कार्डजों लिंक जागोन आरो। आसा खालामो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना एसेबाबो हेफाजाब मोनदों जानो हागौ। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला, माने नोंथांमोननि हेफाजाब होदोंब्ला, नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो। बेखिनियानो दिनैनि थाखाय। बाय बाय।